Jadi kulu noh. Giờ vậy thằng chị rằng hơi hơi khề lê hơi khề lê mà lại ôi thằng này nữa sao ơi ơi cú slay mà ra rồi Mamaku putaku gede sebenarnya. Sudah ini mana mah? Dia dulu ini tu. Putak gede sering nak pun esok. Ada dengar lagi aku buat. Alibau kaki. Alibau. Limbu. Hai lại đi. Ra này. Nước là cái gì được? Ya lại đi. Bye đi. Ya đi cả khơi nữa này. Mày lại. Khơi mà khô khà, không ba. 콤라. 이샤. 콤라 풀. Sa. Nó sang này đứa. Ơi là vô video. Nung kon bis kap kujine aja. Ơi gue bayalu. Ulang balik di. Ini kita tahu di baik. Mama sian pada mun nak mas, jelas mas. Dia di baik bapak nanya nang nak dia tu. Ba, pikir ai dah sana. Labu. Ayah ulang baik. Ini. Iya. Ulang baik. Doi ayah sini. Ulang baik ya. Aja ini mah video lah. Video coba ini. Hapra headshot. Bugi je passion. Ini sudah kok. Ya saja. Ayda raza ini gide tar ini. Raza. Remo mulai Remo. Raza aja bag bela bai. Ini muluk ikai naru fuyo. Umde. Bini oin bukur makabai. Oina kumul karce. Oh ne bar pingan. Kembali mana? Kumul karce. Udah lama video di sini. Nih, dikasih kumul kar. Agar sini kok. Mas fitting. Nas tikri humde nanya umpirana. Nana ini kerafau ni. Nak kita masuk bawa ini. Neng dia suka kerja. Ina karla baik kadang. Cer habis frek ki habai baina. Kahor ni. No, you dong no, ini bini sarkor nani. Bini man. Nah, umpiri hom nai na. Ay, thay vào này.
ओइ नै बेनोमोन नामा नङा अ नै हेबग्रा थाबाय सोरनिखौ हारसिनलाबायो ओइ नै बाग्रायलाबाय थारदों ओइ जानला मोनला होसिननाङा बे फिसासो दां ओइनो फिसासोमोन ए राजा जोंहा होहैबाय अबथिंबा नै दोनसै जाबाय बुरजा जाबायथ' आं सायहैग्रोनोसै माखासे मोनजाथारबाय नाया ना सारग्रायाबो नाखौनो आस्रायाव हाबहोनोनो रोङा नैबो नाया नै ओइ फिसाखौ हमनाङा राजा हमदोलाय दे हमदोलाय आनै हमदोलाय नै कमल काट दं खोमा दे मासे हमथारलाय राजा मासे हमथारलाय आलासि फैसै राजा दे ओइ नै बारबोगोन दोनहैलाय इयाव दोनलाय नै आं आखाया इयाव दोनथ' नै फन फैदों ओइ नोंबो मोनहाया दोन हरै गैला बाग्रायलाबायबाय सेस हाब्रुसो फोनांहरजोब्बाय मबाइलावनो हनै राजा नै खनसेनो जानजि गिदिर आगार हरफिनसैलै नै जोंनि आबौआ नांला बिदि फिसा फिसाखौ सेरबा सेरथाम सेरब्रैखौल' लानोसै साफु आगारगासिनोसो दा आगार हरदोंसो मासे लाजाबाय खाथलाया लादो लादो आबौनि एरबाय आबौनि एरबाय थांबाय राजा फैदो आइखौ लाना आइखौ नामब्राया साफु गेलेनोहाय दसे गलाबाय ओइ गेलेनांला गगा मोननाया आजा बाय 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 साफु बहा थांखो नास्राय रेडि जाबाय नै बेलागुरा सोरनिया बेवहायनो आं सोरा नोंसिना बुरबाय जोंना बारा थाङाखैदांलै बारा एसे खम बायदि मोनबाय थायो आं मैगं लांफैग्राफ्रा गैया जाफुनाया नै दाख्लैयो हाइब्रिद बेसरा जोगोनार फिथाइया मानो गाज्रि जानांगौ जाखो एफा फिथाइ दं नै मुलाफ्रा लकेल अर्गेनिक लाफाखौ खादोलै लाफा अलकबिया दाख्लै गिदिर दंमोन ना
मटरा बारा रादोंना रायाखै बिना दासो मोजां जाबाय नै मा खादोंलाय दुन्दिया नैलाय मारमि बेसरा बे नोंजों समान समान जौसिनबावसो सिखाजों हास'लायबाय लाइखौ बस'बानो जायोना सुनो नागिरो बे बांद्राय गोरलै गोरलैखौ हानाङालै नै बिदिखौ हायो मोजां मोजांखौ बिल्ला खागोन आरो एवनो खागोन ना हा हारि लाब्रा बै बिफां मोजांनिखाय बुर एसे गोबां फास्लायना बेखौनो बुरदो ओरैजाय बेखौनो बुर बुलसो बेसे इरि इरि दालु दं नै देब्रा दरसेयाव मेरला हाजार हाजार बिफाङावलाय एफाखौ जानो मोजां जायो ओमफ्राय मा होनो ना बैखौ माबा होनो मा लावखार अमा लावखार अमा मा थायो गाबोन होनोमोन नामा गाबोन औ गाबोन फरायनायाव गाबोन सावगोन बायदि गय गायनायाव मोजां खालामनो संनायासो सावगोन दा दोनथारो गय बारिना औ